आच्छा बे बार्थडे प्रग्रामखौ मानि थाखाय नोंथांमोना खुंनाय जादों? दिनै 6040 DR.Nabla सारनि जोनोम सान अर्थात बार्थडे आरो बे बिथांनि जोनोम सानखौ जोङो मोनसे फारिलाइ लानानै उदालगुरि इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB जिल्ला कमिटिया नैबे देवलगुरि सकआव खुंफुंनाय जादों बा हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो बेनो जे बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिथाङा जाहाथे गोग्गो देहा मोनो आरो बियो जि जेंनायाव दङ बे जेंनानिफ्राय जाहाथे जों बिथाङा माने उद्धार जानानै फैयो बेबायदि थांखिजों जोङो बिथांनि बे जोनोम सानखौ फालिनाय जादों। आरो मोनसे बाथ्राया बे बिथाङा बर' हारिनिखौ बुहुमाव फोथांना लाखिनायाव बिथांनि गोबां अबदान दङ। बिनि बावसोमबोनाया बयनिख्रुइबो जौसिन महरै दिनै जारिमिनाव रोखायै बेरखांनानै दङ। बेखायनो जों बिखौ सासे बर' हारिनि दैदेनगिरि बा लिडार हिसाबै जोङो गोसो गोरबोनिफ्राय जों गनायो। बिनि थाखाय जोङो बे बिथांनि बे जोनोम सानखौ जों फालिदों आरो बेखौ जोङो एक्स NDFBल' खालामाखै, बे ओनसोलनि साफ्रोम रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बे फारिलाइखौ लानो थिग थाक खालामनाय जादों आरो जों रायजोनि मोजां अनसायनाय जोङो गोदोनि थांनाय बोसोरफ्रावबो जों मोनबोदों आरो नैबे दिनै जानो गोनां जि फारिलाइ बेयावबो जों मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। रन्जन सारनि बार्थडे सेलिब्रेट खालामनायनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? दोजिब्रैथि मानगेदेर रन्जन दैमारि सारनि जोनोम सानाव आं बेखौनो बुंगोन जे बिथाङा जेरावखि थाया मानो थामहिनबा बिथाङा जोबथेसालियाव दङ। जोबथेसालियाव थानायावबो इसोरा बेनो गोसोनि बोलो होथों, दुखु खस्थ' सहायनो हानाय, लोगोसे बिथांनि मोजां देहानि थाखाय आर'ज गाबगोन आरो बिथाङा जे थाबै उदां जानानै बर' हारिनि गेजेराव आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफैनो खाबु मोनो आरो बर' रायजो राजाफोरनो जिखिनि आरो फोरोंबावनो दोङो बेखौ जेन फोरोंलांनो हायो बेखौ आं कामना खालामगोन। आरो फैबाय थानाय समाव बिथांजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा मोनसे रंजाखांनाय फैगोन आरो गासै जोंनि हालामाव मोनसे जौगाखांनाया फैगोन बेखौ आं मिजिं थियो। दिनै नैबे 64थि रन्जन दैमारि सारनि जोनोम सानाव दुलाराय बर' हारिखौ आं बेखौनो खावलायगोन जे बयबो गावबा गाव इसोरनियाव आर'ज गाबगोन बिथांनि मोजां देहानि थाखाय, लोगोसे बिथांनि थाबै उदां जानायनि थाखाय, लोगोसे बिथांनो गोसोनि बोलो इसोरा जेन होयो गासै दुखु खस्थ'खौ सहायनो हानायनि थाखाय बिनि थाखाय आङो खावलायगोन।